बै कक साना थांके नंबर 1 जों दा रांने कुल खाप्रम रां दा चिने कुल खाप्रम अच्छा हेनके नंबर 2 जों दा चिबु नो नगै खार चिबु दा चनो नगै ठीक है खार समझ गया फाइदे हिनके नंबर 1 नि कक सावै खाना रेवानो चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ रांनो नाहारे लाइबो सामु ताखायदि निनि सामु बेलेकन सित्रानाय सामु खायदि जे बखारि सामु खायदि निनि सामु बो बेलेकन नायथंनाय रां बिनि चावैनो निनो कुल खाप्रमनाय आंले राङाव नाहारैनो सामं खालायनाय हाय सामं खालायबा माने यागल रांसे मा नुहुर दं हंखाय ताङै खालाय दंनायबा देवसि गाहामखे खारिवै खालायनाय नों मा सित्रानाय हिने बा सावै दं बिनि कंनि तै हिंके वानसुदि नों जब इंटरव्यू ना थांगौ सारि नों अर तामनि बागै सामु खालायनाय सार आंबो खाबाय सामु खालायनाय मोसुम आरे वा आकन सेलार बसनानै खा खालायदों बा सार आं रांनि बागै सामु खालायना फाया आंबो खाबाय सामु खालायना फाया नों रां नोंनोबा सार आं राङाव रिफ्रिगै राङाव नाहारै सामु खाया आं बो खाबाय सामु खालायखे अ रां खायनो आनि गलगो आनो रिफ्रिगै मा फायना बा नों हाय सामु खालायना मा हांके आनि पसिदिनो पेसा दाबल उननि बेसे जरा नांगौ 150 टाका दिनो याकुं थेपा आइनि निंगलो हेंलै रखनानो खानान जिमि फाय हेनके नंबर 2 साइबनानो जिबु बुचनो नगै खारो जों दा जिबु नगै खारो पियाबा जिबु न जदि सिन चेकलांना नाखांके जिबु न सुनानै नायनाय बहानो सुना नायखे आं बनो पेदा कारनाय पेदा आमा हायनो जे बरनो नों रेसपेक्ट रिकक साखांके अ बरनो रेसपेक्ट रिकक सानाय जे पतै नांनो या लजिक रिउले कक साकबा जिबुगनोले नों रेसपेक्ट रिउइ दं चेकलाया दं नों खारिया मानजा खांगले तांजगनाय तबो बरक बायले दिने हामजे फानो फाइनेन दालो फानो हामतमा मानै मान जिबुगले बरक हाया दिनोनो वार कलांगै खनानो हामजना फाइनेन आमा निनि बसला तिने हानि जराव हामजों माव कुलगै नरक बेसे कांना नायखा आसो खलाय दुखु लोकर काबलाय मांस दंसिवो साक बायथां हामजागै हामजा माव गलग मासे नरक बा सेकांगा नायो आमा आं बिनिस्लाय निनि कस्त न बुजु बुलाय नायदि नय मास अकतुये चारानि सिबि बुजि तुबु आमा बेलेखनो ननो खातांगो जदि न बिना आमा अ कक साइ तम जरावो खनाय रेखे तामंनो मा बेलेखनो ननो खातांगो आंनावनो नों अनावनो हादांना नाया थांदे आं खस्थ'नो बुजिखे मामा किसा संग्रानि दे मानिरो किसा फैदेग्रादि आं किसा राखलग्राना आमा आं सेलेव आं हांजे भिडिअ खायौनि आदा अ सेलासा आरो तानो सार तानो सेलेसा फाल ओलम्बुसनो बडरक निजेरनि मुखांनो नायथखायना बागै सिमिसि बेलेखनो आजु पियाबा बुखानो नायथखायना बागै केबो फाना आजिया सालसा अमुखां नायथखाय आजिमानि कमरै थांनाय पियाबा बुखानो नायथखस्लामै आजिमानि बमु कुंगो टंरबनाय खलाय माले नों जे सानबागै फन खलाय नोंबो खानाय थानबागै दे खलाय दं बखानाय थानबागै दे खलाय दं पिया जेफोर मुखमु तंना गलायो आफरो हुनके निनि मुखांनो सामंग नांनाय नाके निनि बखा या आसो अमा हेकक्ता सदि ओलके बखानाय थारना थांतानि मुखां हाय उमि दंबायानो या बुनाय थगै से फेमास ngै दङ बुनाय थगना बागै से बिउटी पार्लर थांलाय दङ बुनाय थग नगजोना बागै से एडिट फिल्टार लाय दङ हाय नायथरंका बाबा खानाय थके देबो जतस नायथक सागार सिमि तला बखानाय नायथक टेरेस नायथक निनि अब बखानाय थनले साबो नुगनाय तक बसकै हायनो निनि बखा बमो हाय आबो केबो नाय नों जे दङ नों जे खलायो आमो बासि नों बरक काहामदा हामेदा नुगनाय नाके निनि अ साक बिसिंनि बखानो नायो बुखानो नायथखायना बागै सिमिसि बेलेखनो आजु पियाबा बुखानो नायथखायना बागै केबो फाना आजिया सालसा अमुखां नायथखाय आजिमानि कमरै थांनाय ता मोल्दा पोल्दा कक सा बुइ समान यांले बखाने बागै आजिफो मखाने बागै आजिफो बखाबाय आजिफो मखांबाय आजिफो नों आजिना नांमाबा मा आजिनायनो नों आजियाखै मासा जि थैनै नों याक बायसा आजिउ बखाबाले बाहायका आजिनायबो निने बखा दंफानो याक सिगरिंगा नों बाहायकाले आजिनायबा आरे तामुना सुगै मगै तं नानिन थानि नक करै नानिन थानि चानन माइलम करै नानिन थानि तंथाय जागा करै निनि थानि बेबाग नतं नों गेके बिनि बगैसि मगजाक कामजाक एहे सिक्ला जरावो आबायके मगै काबै तातंदि A few moments later. relationship आमनो जों जेबो खावो बाहांबाय थियासा न थानाय हेने पियाबा दाबो लामा गोजारो हेनके आनो सुइसु फानो कक साना बागै खुंनांले उफ खायरा मस जाजा सुइसे फन दाम जंगलिया ताम निने बुरा नक करेखा ताम निने साना मारम न करेखा
sikla jorao mogoi kabui tong. Sama kena mani joy kepe ronong ke ukil haya ke ba liar. Liar? Jangka ke mutai hami rofan si borono paya fung. Janai matang fung joy kepe ronong ke. Mutai kahamda hamyada sabapai ya amlo sawi manya pia. Oh babo baile. Oh babo on kahenai. Khajang nai. खत्म बाय बाय या